Hello friends, बरायबाय Bodo Info official YouTube channel ITBP head constable साख्रि दा बेयाव सोर खालामनो हागोन नोंथांमोना डिटेल्सखौ लाना फैदों आसा खालाम नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार आरो जायफ्रा चेनेलाव गोदान नोंथांमोनाबो साबस्क्राइब खालामना लानो हागोन बेफोरबादि साख्रिनि आपडेट मोननो दा बे हेड कनस्टेबलनि क्राइटेरिया जों दानिया नायनोसै फैदो गोबाव खालामा अफिशियेल वेबसाइटआव So दायो आं फैबा अफिशियेल वेबसाइटआव लिंकआ दङ डिसक्रिप्शनाव नोंथांमोना चेक खालामबानो जाबाय दा अनलाइन एप्लाइ सोलिगासिनो दङ एन्ड बेनिफ्राय जोङो डिटेल्सखौ नायनोसै गोबाव खालामा नोंथांमोना गाहायाव फैनानै अफिशियेल नटिफिकेसन नैबेयाव नोंथांमोनाहाय डाउनलड खालामनांगोन अके आरो बेयाव डाउनलड खालामनाय लोगो लोगो जों गासैबो डिटेल्सखौ मोनजोबगोन आरो बे पस्टआ जाहैबाय हेड कनस्टेबल दा बेयाव सोर खालामनो हागोन आरो बेसेबां क्राइटेरिया नांगौ जों बेखौ नायोब्ला दा बे हेड कनस्टेबल पस्टआ अनलि हिनजावफोराल' खालामनो हागोन मिडवाइफ होनना बुंदों अके स' नोंथांमोना खालामनो हागोन हौवाफोरा हानाय नङा एन्ड बे पस्टआव क्राइटेरिया एसे आलादा रोखोमनि सोर खालामनो हागोन जों बेखौ नायगोन बिनि लास्ट डेटआ 8 जुलाइसिम थागोन दायो सोलिगासिनो दङ 8 जुलाइसिम नोंथांमोनाहाय खालामनो हागोन अनलाइन एप्लाइ दा पस्टआ 81 दङ एसटिआव 6 दङ नोंथांमोना अल इन्डिया भेकेन्सि बेयाव मोनदों जायनो इन्टारेस्टेड दङ नोंथांमोना खालामनो हागोन दा बेयाव खालामनोबा क्राइटेरिया जों नायगोन दा सेलेरिया 81,000 सिम जाहैगोन पर मान्थ 10 पास खालामनांगोन एन्ड बेनिफ्राय नोंथांमोननिया अक्सिलियारि नार्सिं मिडवाइफारि बेयाव नोंथांमोना कर्स लानाय जानांगोन आरो स्टेटजों नोंथांमोनाहाय रेजिस्टार थानांगोन अब्लासो खालामनो हागोन बैसोआ नोंथांमोना 18 निफ्राय 30 इयार्ससिम बे पस्टआव हागोन जोंनि एसटिआ नर्मेलाव 25 इयार्ससिम बे पस्टआव हागोन स' नोंथांमोना सिम्पल 10 पास जानाय नङा बेयाव नार्सिं नोंथांमोना कर्सआ जोबनाय जानांगोन अब्लासो बे पस्टआव नोंथांमोना खालामनो हागोन स' दानिया फिजिकेलि हाइटआ नोंथांमोना 147.5 सेन्टिमिटार जाहैनांगोन हाइटआ एन्ड साइजखौ नायनाय जायो हिन्जावफोरनि बेलायाव स' बे क्लियार जाबाय एन्ड बेनिफ्राय फिजिकेल टेस्ट लागोन नालाय दा फिजिकेल टेस्टआ बेसेबां खारनांगोन जों बेखौ दानिया नायनोसै गोबाव खालामा फिजिकेल टेस्ट दङ एग्जाम दङ आरो प्रेक्टिकेल टेस्ट दङ दा सेलेक्सन प्रसेसआव फैनाय लोगो लोगो नोंथांमोननि फिजिकेला 800 मिटार्स खारनांगोन 4 मिनिट्स 45 सेकेन्डआव एन्ड लं जाम्प दङ 9 फिट बारनांगोन कन्फार्म चान्स मोनगोन एन्ड हाइ जाम्पआव दङ 3 फिट बारनांगोन कन्फार्म चान्स मोनगोन अके बे जाबाय फिजिकेल टेस्टनि सायाव फिजिकेल पास जानाय लोगो लोगो नोंथांमोननि एग्जाम जागोन बेनो जाबाय अनलाइन एग्जाम 100 मार्क्सनि एग्जाम 2 आवार्स टाइम मोनदों स' नोंथांमोना बेयाव सिलेबास मोनदों थ' बेखौ नोंथांमोना स्क्रिनशट खालामना ला जायफ्रानोखि एप्लाइ खालामगोन अके नोंथांमोना बेयाव मोनदों एन्ड बेनिफ्राय 33% मोननाय जाथारनांगोन 100आव अब्लासो नोंथांमोनाहाय क्वालिफाइड नेचाराव लांनाय जागोन एन्ड बेनिफ्राय नोंथांमोननि भेरिफिकेसन जागोन डकुमेन्टनि सायाव एन्ड बेनिफ्राय स' लास्टआव प्रेक्टिकेल टेस्ट दङ स' नोंथांमोना प्रेक्टिकेल टेस्टआव स' नोंथांमोनखौहाय पास जायोबा स' नोंथांमोननि मेडिकेल टेस्ट आरो बेनिफ्राय गासैबो क्वालिफाइड जायोबा मेरिट बेसिसआव नोंथांमोननि साख्रि जागोन स' बेनोमोन नोंथांमोननि लेटेस्ट आपडेट